नाजावगोन होननानै माने आसा आरो भरसा गैयामोन। आङो बे हरसेपारा उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय सौफैनो हागोन होननानै, नाथाय इसोरा आंखौहाय दैदेनबोनायखाय आङो इसोरनि मुङैहाय इसोरनि होनाय गासै गारांफोरजोंहाय खननो हानायनि इसोरा आंनो बोलो होनायखाय आङो इसोरनि मुङै आङो मथामबिल सार्केलनि सिङाव थानाय हारिबारि मण्डलिनिफ्राय आङो नुजाफैनाय जाबाय आरो आंनि गान खननायफ्राव भुलफोर जायोब्ला अननानै क्षमा खालाम।
주 비바래전 수준아이 듬세마나 소마이나 조가나이 그준나